औ। ओइ ओरै फै। बिबार बिबार नै। सोर होनायमोनलाय बेनो? नै फन रायलायगासिनो। सोर होआमोनलाय गोसोम गोजाखौ? जानो मिथिया आं। ओरै जानानै थादों मानसिया। माखौ? खामानिखौ मावहायाखै अबारियाव बियो। ओमफ्राय दाख्लै आन्दायनाया। बिनि हाबायाव ने मालिक, बिनि हाबायाव ने? ओहो, बिनि नङाब्रा, आंनि माव मोजां। आंनि जानो गोनांमोन आरो। बेयावनो मानो गुफुर गुफुरल' होखो? ओमफ्राय बिदि फिंफोरखौबो गेजेराव होनानै हो माने। बियो। अ। जाबाय इयो। जाबाय। बेलेगखौ बानायदो होमबालाय। जाबाय होनलायबावबाय नै। साइड साइड माबा थागोन। मा खालामनो? बे बलालाय दंबावोबा। दे ओइ। नै ओइ गावनियावनो नै रायलायनानै दिनहय थांबाय आंहा। मानो दानहरखो? हरलाय बोरै खालामदों नायनो खनसे ट्राइ। ओइ बे गेस माबाया फिं होबानो जायोमोन एसे। ओमफ्राय माबा थागोन साइड साइडआव। मा? बिबार थागोन आरो। थाबावगोन। औ, बिबार दानि सानै माबा माबि थागोन आरो। नै बिदि गावजों हबो। माने बे बैखौलाय बैखौलाय। नै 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 बेबायदिसो नै। बैखौलाय बैखौ नङा, आं नुखोनाखै। कालारनि खोथा गैयाब्रा। बैखौलाय जानला मोनला जायो ने। जानला मानला। आंनो सुदो। सुलाय मोजां। आं सुगोन र' नै। कालारनि खोथा। मा होनोमोनलाय बेखौ? मा बिबार होनोमोनलाय हो बाजै? बेखौ मा बिबार होनोमोनलाय? मिथियालां मा बिबार होनो, मुसुखानो सोंदों मा बिबार होनो बेखौ। ओहो, बेखौ मा बिबार होनो? हिनजाव हौवा गोदान। हौवा गोदान जाबाय जानला मोनला साजायनो फैयाखैलै जोंहा, बिबारसो बानायनो। नै र' दे, आं माबा फैगोन दा। मानो?